खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 6 फेब्रुआरि 2023 बारायजाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोजां मोनलायनायनि बारहुंखा बारदों। मोजां मोनलायनायनि बारहुंखा बारनायजों सासे सेंग्राया इनाय बुथारजादों। मुम्बाइनि चेम्बुरनि सासे 19 बोसोर बैसोनि सेंग्रासाखौ सानै दुथांफोरा गोबौआथारजों दांख्लाब सुख्लब खालामनानै इनाय बुथारनानै गारना गालांदों। बुथारजानाय सेंग्रा सानि मुङा जाबाय मुक्तार शेख आरो दायनिगिरिफोरा बुथारखांनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों। पुलिसआ बुंनाय बायदिब्ला बुथारग्रा सानै सुबुंनि गेजेराव मुक्तारनि गार्लफ्रेन्डनि एक्स बयफ्रेन्डबो दंमोन एबा बेखौ गारनानै मुक्तार शेखखौ लानाय जादोंमोन। बेनिखायनो एक्स बयफ्रेन्डआ गावनि सासे लोगोखौ लोगो लाफानानै बे जाथायखौ लामा गेजेरावनो इनाय खालामदों होननानै फोरमायदों। बे समाव पुलिसआ सानैबो दायनिगिरिफोरखौ नागिरगासिनो दङ। दालां बायदों। हिमाचल प्रदेश रायजोनि साम्बा जिल्लानि सिङाव थानाय सले ब्रिजआ हरखाबै बायना गोलैसिननायाव ट्राकजों थांबाय थानाय सानै सुबुङा गोब्राब जोखोम जादों। ट्राक ड्राइभार आरो ट्राकनि हेल्पारआ दालांजों थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। अदेबानि दालां साजों खारबाय थानाय समावनो दालाङा बायदों। जोखोम जानाय सानै सुबुंनि गेजेराव सासेया गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ। अदेबानि बे सुबुङा थैनोबो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। मांगालुरुनि पाद्डुपानाम्बुराव गंसे स्पिडआव खारनाय गारिया साथाम सुबुंखौ हरखाबै सौख्लायना होनायाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिया जाथायखौ खालामखांनानै गारिजों खारखोमालांदों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय बाबलु आरो आचल सिंह। गुबुन सासे जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय आनिस आरो बिसोर साथाम सुबुङा मध्य प्रदेश रायजोनि इन्दरनिफ्राय केरला फारसे थांगासिनो दंमोन। बे समाव जोखोम जानाय आनिसखौ फाहामसालियाव फाहामथायनानै दायनिगिरिखौ नागिरगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।